बेयावहाय नैबे गरम मस्लाखौ होगोन गथाखौ आरो सामब्राम गुफुर दं आरो हाइजें दं हाइजें सामब्राम गुफुर आरो गरम मस्ला बानलु देगासिनो गरम मस्ला देगासिनो आरो नैबेहाय जायथु खमा बिबार बेखौ रुगासिनो दं बेखौ प्राय 1 घन्टासो रुनो नांगौ बेखौ रुनायनि उनावहाय सेरफिनगोन ना थावआव सेरगोन बेखौ दाउ बेदरजों संगोन बेखौ दाउआ गोदानो नागिरदों दासो रुगासिनो प्राय 1 घन्टा रुनांगौ बेखौ आरो खानायावबो जोबोद खस्थ' खानायावहाय मा होनो आखायाव नांबाथाय मानजोबो बोरैबा स्रिं स्रिं मोननानै मानो दां फुरबाथाय सायो बिदि जायो आरोना नैबेनो खोमा बिबारा आं गोबां मानसिनाव सोंदोंमोन चिराङाव थानाय टाइमावहाय नाथाय गोबाङानो होनदों मोनजाफेराखै होननानै जोंना दाउ बेदरा गोदाखांबाय आरो बे दाउ बेदरखौ सेरग्रोनांगोन थावजों सेरग्रोनोसै एवग्रोनोसै एवखांनायनि उनावहाय जेब्ला एसे मोननोसै जायो अब्ला मा खालामनांगोन होनबा खमा बिबारखौ बेहाय लुदेरनानै होयो आरोना जेरै आलुफोर होदेरनाय बायदि सोरबा आलुखौबो सिगाङाव होयो नाथाय बेहाय दाउखौ एवग्रोखांनानैसो खोमा बिबारखौ होनांगौ माने स' देखायनोसै ओरैजाय दाउ बेदर सेरनो नागिरबाय दाउ बेदरखौ मोनजासे एवखांनायनि उनावहाय मोनजासे माने नों बेसेबांसिम मोजां मोनो आरो उनाव बयल जाखागोन आं एसे दिप एवनायखौ मोजां मोनो नालाय एसे दिप एवगोन स' दाउखौ होनानै मोजां एवनोसै आरो लकेल दाउ दै लकेल दाउजों साबसिन जायो बयलारजों बारा टेस्ट जाया लकेल दाउखौथ' बयबो मिथिखायोना नाथाय आं बारा मोजां मोना हाराखाय आरो बेदर एवनाय समाव अरखौ एसे फिसा होनानै एसे गोबाव एवब्ला साबसिन जायो आरो जाय खोमा बिबारखौ मोनजाफेराखै कमेन्ट सेक्सनावहाय सोंनो हागोन माबायदि मोनजायो आरो लोगोसे बेखौ माने सिजनेल फुड नालाय सिजनाव खनसेल' मोनजायो दाबायदि टाइमावहाय सेप्टेम्बर अक्ट'बरनि गेजेराव मोनजायो देग्लाय एसे खम जादों ओरैनोथ' बिराद एक्सपेन्सिभ बुंनो थाङोबा 200 रुपिस पार केजि जोंनि बेहाय जोंनि लकेलावहाय रौतायावहाय 200 रुपिस पार केजि आरो बेखौ माने सिजनाव खनसेल'खाय माने स्पेशल जायो माने लकेल दाउजों जागोन बा नाफोरजों जायो आरो बेखौ अनलाबो जाजायो नट अनलि डाइरेक्ट जानाय बिदिल' नङा अनलाबो जाजागोन बेखौ अनलाजोंबो माने औवा मेवाइ अनला जेरै जायो बेबायदिनो खोमा बिबारखौ होनानै खोमा बिबारजों लोगोसे अनला होनानै जाजायो बेदराव हालदै होखांबाय दाना दसे एवबावनानै बेहाय मस्लाखौ होनोसै मस्लाखौ होनानै मा खालामगोन मस्लाखौ होना दसे दै होना संबावगोन मस्लाया देखांनानै नै ओरै जायो बानलु गोरान दं सामब्राम गुफुर हाइजें आरो गरम मस्ला गथा स' मस्ला आरो गरम मस्ला जिराबो दं खोमा ना जिराबो एसे होदों बेहाय स' नैबे मस्लाया मोजाङै बावनोसै मस्लाजों लोगोसे दैबो होखागोन दै एसे होनानै दसे संसिगोन मस्लानि रोसिया माने बेदराव हाबनाय बायदि आरोना दै एसे होनानै मोजाङै एरसिगोन बेखौ आरो संबावगोन बेखौ मस्ला होखांनानै प्राय 20 मिनिटसो संबावनानै 20 मिनिटसो संबावनानै बेदरा मोनबाय आरो दाना खोमा बिबार होनोसै खोमा बिबार नङा खमा बिबार ओरै क'क्राझार साइडना खमा बिबार होनो नालाय जोंथिंजाय खोमा बिबार होनो आरोना स' नै होबाय बयल खालामना दोनदोंमोन दहाय बयल खालामनाय देखायदोंमोन नालाय स' बयल खालामनायनिफ्राय बेखौ बोखांनानै होबाय देहोजोबदो
दाना खोमा बिबार होखांबाय दाना बेसेबां गोबाव एवबावगोन बेखौ संबावगोन दसे गोबाव गोदौ होनोसै होमबानो संख्रिफोरखौ एसे सानायनानै साखिना नायनानै होमबानो जासिगोन खोमा ना 20 मिनिट्स नांबावगोन 20 मिनिट्स नांबावगोन ना होनदों स' दिनै जोंनि कुकआ जोंनि आइ बेनो जोंना आइया खुलुमबाय ना होनहरदो खुलुमबाय मैगं संनायाव बिजि एसे लाजिदोंबो खोमा 20 मिनिटसो संबावगोन बेखौ 20 मिनिट संनायनि उनावहाय जानो थाखाय रेडि जासिगोन नोंथांमोनाथ' चान्स मोनोबा प्लिज ट्राइ खालामनानै नाय जोबोद गोथाव ओंख्रि बियो दाउ बेदरजों खोमा बिबारजों प्राय 20 मिनिटसो संनानै नै जोंना ओंख्रिया रेडि जाबाय स' नैबेनो खोमा बिबारजों दाउजों स' दाउआ अलरेडि मोनजासे संखानायमोन आरो नै बिदि जायो नुनायावहाय स' बेनो खोमाजों दाउजों आरो नोंथांमोना चेनेलखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ शेयार खालाम लाइक खालाम आरो बेबायदिनो एसे इउनिक मोनथिफेरै ओंख्रिनि भिडिअस आं नागिरना मोनोब्ला आरो चेनेलाव होबावगोन आङो स' थेंक इउ फर वाचिं